माबायदि फैदोंबा मिथिला नै फ्लिपकार्टआव मबाइल हल्डार अनलाइन खालामदोंमोन आंना सालाया बारा मोजां थांनो नागिरा ओंखायनो एकदमबारे बांद्राय गोरा गोराया थाङा आरोना फिस्लाहाय खुलिना नायनोसै माबोरै फैदो मबाइल स्टेन्डना मबाइल हल्डार बारा दामनिबो नङा दाम खमनिसो 289 आरोना 289 आवनो माबायदि फैदो नायनानै लादो नोंथांमोनाबो नोंसोरबो खालामनो हागोन नै जेरै मेरै फटक जासिगोन आरो आइ गोराबो माथो गोराथ' नैबेहाय इयाव खेथाबो ना मबाइलखौ ना मायाव खेथाबो रोंबावासो इहा मा